खुलुमबाय। दिनै मोनाबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। जों मिथिगौदि बिटिसिनि जानो गोनां काउन्सिल बिसायख'थिया जानो थाखाय बारा गोबाव गैलिया। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जासिगोन, जेराव सेप्तेम्बर दाननि थामथि सप्तायाव खुंजागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन। नाथाय गुबै बाथ्राया बेसो बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव बबे मोनसे पार्टी एबा बबे मोनसे दोलोनि सोरखारा फैगोन आरो बिटिसिखौ सोर दैदेनगोन आरो बिटिसिनि सिटआ सोर जागोन। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि मोनफ्रोमबो दोलोनि गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोनबाय थादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बर'नि मोननै रिजनेल पार्टी बिपिएफ आरो इउपिपिएलआ हारसिङै सोरखार दानो हागोना गोरलै नङा। सोरखाराव फैनो थाखाय गासै मोन 21 सिट नांगौ, नाथाय मोनसे पार्टी एबा मोनसे राजखान्थि दोलोआ मोन 21 सिट मोननाया गोरलै बाथ्रा नङा। जेराव बिपिएफ पार्टीया 17, 18, 19 सिट मोनोब्लाबो सोरखाराव थानो थाखाय एबा सोरखाराव लाबोनो थाखाय गुबुन पार्टीनि मदद नांगोन। इउपिपिएल पार्टीयाबो 19, 13, 14 बेबादि मासि लानानै जुदि देरहायोब्ला बिथांमोनाबो सोरखाराव फैनो थाखाय एलायन्स पार्टी नांखागोन। नेशनेल पार्टी बिजेपि दोलोआबो सोरखाराव फैनो हाया, बिथांमोनाबो बिपिएफ पार्टी नङाबा इउपिपिएलखौ सरकार खालामनो थाखाय नांगौ जागोन। रायजो राजा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बे बारनि बिटिसि इलेक्शनाव बबे पार्टीया बेसेबां मासि मोनगोन आरो सोर बबे पार्टीजों एलायन्स जानानै सोरखार दागोन। नोंथांमोना बेनि सायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बेराफारसेथिं बिपिएफनि गाहाय आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया 5 बोसोरनि उनाव फिन बिपिएफ सोरखाराव फैफिननायनि गोबां खेब खौरांगिरिनि सिगाङाव बुंबोबाय थादों, जेराव 100% बिपिएफ सोरखारा बे समाव फैफिनगासिनो एबा 2025नि बिटिसि इलेक्शनाव मैखोमै हारसिङैनो भट लानानै एबा हारसिङैनो गोबांथार सिट लानानै सोरखाराव फैगोन होननानै बिथाङा बुंबाय थादों, जेराव हारसिङै बिपिएफआ सोरखार दागोन। बेबादिनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टीयाबो इउपिपिएल सोरखारा फिन फैबावनो थांगासिनो दं होनना बुंबोबाय थादों। थारैनो सोरनि सोरखारा बिटिसिआव फैमारगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ थांनाय सानखालि एबा मैया फोसावनानै होनाय बायदियैनो बिटिसिनि बिसिडिसि सेक्रेटारिनि साख्रिनि फिथाइखौ फोसावबाय। थांनाय सानखालि बिटिसिनि फरेस्ट गार्ड 1 आरो फरेस्ट गार्डनि फिथाइखौ फोसावनानै होनायाव गोबां आनजाद लिरगिरि एबा आनजाद होगिरिफोरा सोंथि दिखांदों दि थारैनो बिटिसि सोरखारा कारापसन खालामदों नामा, रांनि मुङाव सोरखारि साख्रि होनो नाजादों नामा। बेखौ लानानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों आरटिआइ होनो हाइ कर्टआव केस होनो ओंखारनायखौबो नुनो मोननाय जादों। गोबां कमेन्ट बक्सफोराव नुनो मोननाय जादों आरो भिडिअनि गेजेरजोंबो बुंनाय खायसे लाइमोन एबा आनजाद होगिरि बिजाथिफोरखौ नुनो मोनदों, जेराव माखासे बिजाथिफोरा 95-96% मोनब्लाबो फाइनालसिम थामहिनबा साख्रिनि फोसावनायाव क्वालिफाइ जायैनि थाखाय दुखु मोनदों। जायफोरा आनजाद लिरदों बिथांमोना जानो हागौ मिन्थिखादों। बेराफारसेथिं आनजादाव फेल जानायफोरखौबो बायबा सोंनायाव बाहागो लानो खाबु होदों होनना बाथ्रा दिखांबावदों। थामथि खौराङाव दङ 134थि दुरान्ड कापनि गिबि सेमिफाइनालनि बादायलायनाया गाबोन जागोन। गाबोन 19 आगस्ट कालारनि मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव नारा-नाथा गोख्रोङै जुजिलायनाय जागोन, जेराव सेमिफाइनाल बादायलायनाया जागोन। बे बादायलायनाया शिलंआव थानाय जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव खुंजागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमआ सेमिफाइनाल देरहानानै फाइनालसिम सौहैनो हागोन होनना सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारि बिथांखौ चेलेन्ज खालामदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिनि बियाब देबोरगाव बियाबाव जुजिनो थाखाय हाग्रामा महिलारिजों थामहिनबा बादायलायनो थाखाय हाइ कामानाव गावनि बिजाथि बिलाइखौ बिनाय नुनो मोनदों, जेराव देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिनि हेंथायै जुजिनो एबा बादायलायनो थाखाय थियारि होनना बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव। बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि हाइ कामाना टिकेटखौ होयोब्ला एबा बिजाथि होयोब्ला आं हाग्रामा महिलारिजों बादायगोन आरो देबोरगाव बियाबाव बिजाथिलाय मोनजानो लुबैदों रनजित बसुमतारि बिथाङा। मोनसे गिख्रंथाव जाथाय सनितपुर जिल्लानि राङापारायाव सिनाय मोनै गारिजों सौग्रावलायनायनि जाहोनाव सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमादों
आरो बे जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों। खौरां मोननाय बायदिब्ला राङापारा पुलिस थानानि जगिबिलनि बिकास बरुवाया गावनि बाइकजों थामहिनबा बाइक नम्बर AS12S5494 रेजिस्ट्रेशन नम्बरजों थांगासिनो दंमोन, जाय फुलबारि साहा बागाननिफ्राय राङापारा टु बालिपारा फोनांजाबनाय लामाजों न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। अब्ला बे समावनो गंसे सिनाय मोनै गारिया राङापारा फरायसालिमानि खाथियाव सौग्राव फैयो, जायनि जाहोनाव बियो गाज्रियै जोखोम जादोंमोन। उनाव जाथाय जानाय जायगायाव सेंग्राया गाज्रियै जोखोम जानायनि जाहोनाव हस्पिटालसिम लानानै थांनाय नागिरनाय समावनो जिउ खहा जायो। आसामाव बांग्रि मावनाया आसामखौ सोमावग्लुंदों। बे बांग्रिङा गेजेर आसाम आरो साहा आसामजों लोगोसे गाहाय आसामनि बांसिन जिल्लाफोराव गोहोम गोग्लैदों। रिक्टार स्केलाव बे बांग्रिनि गोख्रैथिया 4.8। रिपर्टनि बायदिब्ला बे बांग्रिंखौ भारतजों लोगोसे भुटानावबो मोनदांनाय जादों। आसामाव सानजौफुनि 12:09 रिंगायाव बांग्रिनि गोहोमखौ मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे बांग्रिंनि मिरुआ नगावनि हब्बिपुर ओनसोलाव 9 किल'मिटार गोथौआव मावजेनदोंमोन। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल थामहिनबा GMCH आव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला 3 गथ'साफोरा ICU आव दोननाय बिसिनानिफ्राय गोग्लैदों। रिपर्टनि बायदिब्ला आरो 2 गथ'साफोरा गोब्राबै जोखोम जादोंमोन। गोग्लैनायनि जाहोनाव सासे गथ'आ रुंसारि जायो। मख'जाथावदि बे जाथाया 15 आगस्ट खालारावनो जादोंमोन आरो गथ'फोरनि नखरफोरनि बायदिब्ला गथ'सा ICU आव नांगौबादि राहा गैयिनि थाखाय बेबादि जाथाया जादोंमोन। गिबियाव देहा फाहामसालिनि बिबानगिरिफ्रा जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन, नाथाय बियो सोराङाव फैनायनि उनाव माखासेया मेडिकेल कलेजनि बिबानगिरिफोरनि बेरेखायै रागा जोंखांनाय फोरमायदों। बेनि गेजेराव GMCHनि बिबानगिरि थामहिनबा प्रिन्सिपालआ जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ फोसावदों। नायबिजिरग्रा हान्जाया मेटारनिटि बिफानाव सफैखादों आरो गासैखौबो मोजाङै आनजाद नायबाय होनना मिथि मोनदों। नायबिजिरग्रा हान्जाया CC केमेरा फुटेजखौबो नायबिजिरगोन। बेनि उनाव गुबुन नोजोराव थैनाय गथ'नि बिफा उत्पल हलया गासैबो जाथायनि सोमोन्दै खौरां बिजोंजों सावरायदों। अरुणाचल फरायसा आफादनि बारग' आफादगिरि थामहिनबा अरुणाचल प्रदेश फरायसा आफादनि बारग' आफादगिरि ताकम तातुंआ थांनाय रबिबार खालाराव नाहरलगुननि गंसे देहा फाहामसालियाव रुंसारि जादोंमोन। 12 जुलाइ 1989 मायथाइयाव क्रा दादि जिल्लायाव जोनोम मोननाय तातुंआ गावनि फरायसालिनि समनिफ्रायनो फरायसा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। तातुंआ गेलेमु नेहाथारि, रांखान्थि नेहाथारि, अरुणाचल प्रदेश फरायसा आफाद APSUनि सुजुगिरि बायदि गुबुन गुबुन बिबानफोराव खामानि मावदोंमोन। 2009 मायथाइयाव APSUनि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन आरो मोनसे रोंग'थिगोनां काराटे गेलेगिरिमोन बिथाङा। तातुंआ 2004 मायथाइयाव देहरादुनाव खुंजानाय गेजेर हायुंआरि अकाजाकि केराटे चेम्पियनशिपआवबो सनानि मेडेल देरहादोंमोन। APSUनि आफादगिरि महरै गावनि हाबा मावनाय समाव बिथाङा अरुणाचल प्रदेशआव सोरखारि साख्रिफोराव एथलीटफोरनि थाखाय 5% थिखानायनि अकालत खालामनायाव सिगांसिनाव दंमोन। बिथाङा अरुणाचल प्रदेशआव बांलादेशी नोगोरारिफोरनि आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायैबो गुवारै सोमावसारनायफोरखौ दैदेनबोबाय थादोंमोन। बै समाव बिथाङा चीन दाबिफोरनि बेरेखायैबो गोबां हेंथा दिन्थिफुंदोंमोन। अरुणाचल प्रदेशआ चीननि बाहागो जाय दिल्लीनि जन्तर मन्तराव खुंजादोंमोन। तातुंआ गोबां बोसोरनिफ्राय केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन, जायनि गेजेरजों 43 बोसोर बैसोआव हरखाबै बिथाङा रुंसारि जानानै थाङो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।